फारसेथिं गिनानै बेरा फारसेथिं गाब्रबफैबाय बर' हारिया। बेयो दिपेन बर'नि राव, दुलाराय बर' फरायसाफोरनि आफादगिरिनि राव। नै दाख्लैसो बिथाङा मोनसे ससियेल मिडियायाव मोनसे मेसेज लिरदों। वार्निं मेसेज, very important warning messages to all the people. All the people means all the Boros residing in Bodoland. आं सानो बिथांनि बे वार्निं मेसेजफ्रा बड'लेण्डआव थानाय बर'फोरनि थाखायल' नङा, बे बयनिबो थाखाय very important, बर'फोरनि थाखाय very important message. We'll discuss those important messages today in this video. Please keep watching. बिथाङा लिरदों, एक्चुअली माखासे कुइसन खालामदों, सोंथि सोंदों। जोंनि रैखाथि, बर' हारिनि रैखाथि आरो थामोनथाया मा जागोन? हारिनि इयुना बबेथिं? which direction? बड'फानि सिमाङा मा जागोन? We don't forget बड'फाखौ जों बावा। दिनैनि बुब्लिया साननानै आगोन मोनि बायदि. He is very much worried about the future of Boros. ओंखायनो आं साफ्रोमबो बर'फोरखौ रिक्वेस्ट खालामो, बिथांनि बे कुइसनफोरखौ बिजिरनानै नायदो, साननानै नायदो। मानोना because if we don't act today, tomorrow will not be as we expected today. बिथाङा लिरबावदों, बिसायख'थिनि सिगां सानदोंमोन आरो सावरायनाय जादोंमोन। गिखांदोंमोन थारैनो बिबार एबा दिसपुरा क'क्राझारखौ दखल खालामसिगोन नामा? जोंनि ट्राइबेल बेल्ट आरो ब्लक द'थि फारिलाइखौ सेनानै लांगोन, फोजोबस्रांगोन होननानै। You know, there is a political party and they are running the Assam government. बिथाङा बेनि सोमोन्दैनो बुंदों, जोंहा जे गिनाय दंमोन, बिबार पार्टीखौ गिनाय दंमोन, दिसपुरा बर'नि बड'लेण्डनि मोनथायफोरखौ इनक्लुडिं 6 शिड्युलफोरखौ सेनानै लांफिनगोन होननानै बर'फोरनि गेजेराव गिनाय दंमोन इलेक्शननि आगोल होननानै बिथाङा बेजों फोरमायदों। नाथाय दिनै थासारिया आलादा। गुवाहाटी हाइकर्टआ बुंदों बिटिसिआव 4 लाख बिगा ट्राइबेल बेल्ट आरो ब्लक हायाव इलिगेल एनक्रोचार दं। नाथाय खोथा मथे दारि गोलावफोरनो हा होगोन, ट्राइबेल बेल्ट आरो ब्लक दखल खालामग्राफोरखौ इभिक्सन खालामा। भेरि क्रिटिकेल पइन्ट। दिनै बिथांमोननि गोहोआ बांबाय, 4 देरहानानै गिबि जारिमिन सोरजिबाय। फारसेथिं गिनानै बेरा फारसेथिं गाब्रबफैबाय। This is warning. Alright, this is actually warning. Now, non-tribalफोरखौ मानो हा होनो नागिरदों? इलेक्शनाव देरहानानैबो बर'फ्रा जेनबाय नामा? बेखौनो आं सानदों। हा होगोन against the law that we know. बड'लेण्डआव ट्राइबेल बेल्ट एन्ड ब्लक दङ। There is a law. हाखौ non-tribalनो मारै होगोन? I'm not sure about that. नोंथाङाबो साननानै नायदो, जुदि बे हाबाखौ सोरखारा मावोबा, you know what to do? We have constitution. Constitutionआ जोंखौ रैखा खालामगोन। ओंखायनो आं बुंनो सानदों, बारा गिनो नाङा, जा खामानिखौ जों मावनांगौ मावलांबाय था। राइट? फैगौ 10 बोसोरनि गेजेराव बड'लेण्डआ नैथि धुबुरी जानायनि लामायाव। बिसोरनि सुबुं अनजिमाया 30% जायोब्ला ट्राइबेल बेल्ट आरो ब्लकनि कास्टलेण्ड, ग्रेजिंलेण्ड, वाटार बडिसफोरखौ राजखान्थि कमिटमेन्टनि मुङाव हा होनाय जायोब्ला ALRR एक्ट चैप्टार 10आ भंग जागोन। 2003 BTC सुक्तिनि बनाफाइड नोगोरारि माने गुबै भारतारि जानांगोन। अब्लाबो ट्राइबेल बेल्ट आरो ब्लक
आरो फरेस्टआव ट्राइबेलनि अनगा गुबुन हा मोना। इज राइट। फरेस्टनि हाखौ ट्राइबेलनि अनगायै लानो मोना। एफआरए 2006 दङ। ट्राइबेलफ्राल' फरेस्टआव थानो मोनो, फरेस्टनि हाखौ लानो मोनो। बेनि अनगायैबो बिथाङा मोनसे इन्टारेस्टिं पइन्ट बुंदों, फैगौ 10 बोसोरनि गेजेराव बड'लेण्डआ दुबुरि जागोन। So we need to wait for the next 10 years. बिथांनि बे प्रेडिक्शना जागोन ना जाया, let us wait and see. नैबेनो जोबथानाय फेरा। गुबुन फारसेथिं 2016 मायथाइयाव बै समनि बिटिसि सोरखारा थांखि आजावनानै भारत सोरखारनि नखर आरो ट्राइबेल बिफाननो एनअसि दैथायहरनाय आरो दाबि खालामनाय बायदियै आदिबासि आरो कच राजबंशीजों लोगोसे मोनद' हारिनो आथिखालाव बिथांमोननि सोमावसारनाय 2026 नि विधान सभा बिसायख'थिखौ नोजोर बोनानै गिबि मन्थ्रिया बुंनाय बायदि ट्राइबेल स्टेटास होयोब्ला जोंनि रैखाथि आरो थामोनथाया मा जागोन, हारिनि इयुना बबेथिं? हारिनि इयुना बबेथिं? माखासे हारिसाफोरखौ ट्राइबेल स्टेटास होनायनि डिमान्ड जागासिनो दङ आरो बिथाङा बुंदों आसामनि दानि चिफ मिनिस्टाराबो माबा मोनसे एक्शन लागोन होननानै। जुदि बे एक्शना बैफोर हारिसाफोरखौ ट्राइबेल स्टेटास होयोब्ला जोंनि बर'फोरनि स्टेटासा मा जागोन, थामोनथाया मा जागोन, जोंनि इयुना बबेथिं, बिथाङा बे पेराग्राफाव बेखौनो फोरमायदों। नोंथाङाबो साननानै नायदो, ट्राइबेलनि पपुलेशना बेबायदिनो बायोबा जोंनि थामोनथा, जोंनि राइट, जोंनि माखासे गोहोफ्रा डेफिनेटलि खम जालांगोन। राजखान्थिनि गोहो, इलेक्शनाव सोरबा सासेखौ देरहोहोनायनि गोहो, बे गोहोफ्रा खम जालांगोन। 100% sure about that. Time is always changing. We know that. Nothing is permanent in politics. So, we should not rely on political party. They'll come, they'll go anytime. जोंहा गोबां जेंनाफोर दङ। जोंनि जेंनाखौ सोर सुस्रांनो? मालाया रावबो फैनानै सुस्रांनाय नङा। Political partyफ्राबो सुस्रांनाय नङा। They'll take advantage. They're basically opportunists. India is a democratic country, so you have got political rights. Your votes is the source of energy, means to protect your political rights under the constitution. ओंखायनो गिनो नाङा। दा गिनानै उन्दुनानै थाबाय थायोबा it will be a big problem. दिनै दिपेन बर' सारनि वार्निं मेसेजआ बर'फोरनि थाखाय मोनसे वेकआप कल। फोजाखांनाय रादाब, वेकआप कल, फोजाखांनाय रादाब। उन्दुनानै थादोंबा सिखारनाय, फोजानायनि रादाब बेयो। Thanks for watching. I'll see you again in the next video. Until then, take care. But please don't forget to write your comments and expressions in the comment section. Bye.